आंनि बेमारनि थाखाय अपारेसन खालामजानो थाखाय आंखौ सहाय खालामदो एसे। खुलुमबाय लोगोफोर, आङो दा दंफैयो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो खैला मैला एरियानि परबतजरा होननाय गामि। बे गामियावहाय सासे बर' आइजो रुमुथि नार्जारि होननाय सासे सुबुङा मोनसे बेमारजों गोग्लैसोनानै गोबाव समनिफ्राय भुगिनांनानै जिउ खांनांगासिनो दङ। नैबे न'खरावनो आङो दा दंफैयो। दा गोबां सुबुंफ्रा गोबां रोखोमनि लोमजायो, हामो, मोजां जायो। नाथाय सोरबा बायदिनिया ओरैबायदि माने गोग्लैसोनानै माने राहा गोथे जानानै थानो गोनां जायो। थिग बेबायदिनो नैबे आब' रुमुथि नार्जारिहाबो माने बे बेमाराव गोग्लैसोनानै राहा गोथे जानानै थानांनाय सासे सुबुं। दा नोंथांमोना एसे नायनानै ला, बेनिफ्राय नोंथांमोना मिथिगोन मानि थाखाय बेबायदि जानो गोनां जाखो, मा बेमाराव गोग्लैसोनो गोनां जादों बेखौ नोंथांमोना मिथिलांगोन। दा नैबेनो जाबाय नै आब' रुमुथि नार्जारि। दा बेनि गोदोनानि गाहायाव एबा गोदोनायावनो नै बेबायदि मोनसे बुखांनानै गाराय जाहाबनायखौ जों नुनो मोन्दों। दा आब'आनो फोरमायगोन एसेब्लाबो, एसे रायलायनो हायो हिसाबै एसे खस्थ' मस्थ'यैब्लाबो रायजो राजानो फोरमायनानै हरदो मा जामारदों। आं गोबाव सम जाबाय, 7 बोसोर सैनांबाय। डकुमेन्टसा टेक्स खालामहैयो डक्टरनाव, जमा जायो। थाखा बिब्लानो खालामनो हाया, फैनाङो। गोबाव सम टेक्स खालामै दा गोग्लैसोबाय आं, मोनबाय, गोदोनाव गाराय जाबाय। आंखौ अनखांदो बिमा बिफा, रायजो राजा, फंबाय बिनानावफोर। आंनि बेमारनि थाखाय अपारेसन खालामजानो थाखाय आंखौ सहाय खालामदो एसे। बेनिफ्राय डक्टरफोरनि बायदिब्ला बे बेमारखौहाय मा होननानै फोरमायदों बिसोरो? बिसोरो होनदोंमोन केन्साराव थांजेनबाय, थाइरयडमोन दा केन्साराव थांजेनबाय होनदों। दा फाथायगासिनो, दा थाखा थाङा गरसेबो गैलिया। माजों थाङाय, गारनाय मानो गारबाय, दारबा मुलि मा मुलि जाजायो, टेक्सआव गोबां थाखा थांबाय। दा आंहा जेबो राहा गैलिया। बेखायनो आं एसे अननानै फंबायखौ निउस खालामनो लिंहरनाय जादों। आंखौ नायनानै, आंनि मोखां नायालाबा इसोरनि मोखां नायनानै आं एसे थाइसे थाइनै अनसुंथाइ हरदो। बेनो आंनि। दा बेबायदिनो गामि ओनसोलनि सुबुंफोर, जाय खाथि खालानि सुबुंफोर, बिसोरबो मिथिगौ। दा जोङो नैबे आब'नाव सोङि, आब' नोंथां नुनाय बायदिब्ला बे बेसे गोबावनिफ्राय माबायदि सोलिनांनानै दं जेन'बा? गोबाव माने इयो गोबावथार जाबाय आरो। जोङो सिगांबो शिलंआव लांदोंमोन, ओमफ्राय शिलंनिफ्राय एसे मोजां जानानै फैदोंमोन आरो। ओमफ्राय सेकेन्ड बाराव थांनायावहाय बे बानायखानाय डक्टरखौ लोगो मोनासैना, ओमफ्राय बेनि थाखायहाय बेखौ माबानाय जायासै आरो। ओमफ्राय दा गोबावथार जाबाय बेनिफ्राय शिलंनिफ्राय माबानानैहाय लाबोफिननानै ओमफ्राय दा एसे बारासिन जाबाय आरो। ओमफ्राय गाज्रिथाराथ' इजि बावबायानो आरो बिदि जाबाय आरो। हामबायसै आब'। दा डाक्टारनि बायदिब्ला मा खालामनांगौ दा? डाक्टार बुंनाय बायदिब्ला अपारेसन खालामना गारनांगौ होन्दों, बे गारायखौ रानहोबोजोबनांगौ होन्दों। ओमफ्राय दा रानहोबोनोनो फेबावनो थाखा फैसा गरसेबो गैलिया, केम' होबावगोन। दाथ' जेबो राहा गैलिया आं केम' होनोबो। रानहोबोजोबना जाहाख'ना गारगोन होन्दों। दा जेबो राहा गैया। डक्टर बुंनाय बायदिब्ला बे आब'हा जादोंमोन जाहैबाय थाइरयड होननाय मोनसे बेमार, जाय गारामानि बेमार जायो। दा बियो आस्थेयै माने कियर खालामनो हायियाव बियो दा मोनसे केन्सार टाइप बेमाराव जाबाय होननानै जोङो मिथिदों। दा केन्सार टाइपआव थांबायब्ला बेनि सिकित्सा आरो दा बिसोरना डक्टर बुंनाय बायदिब्ला नेक्स्ट बिसोरनि स्टेपआनो जादों अपारेसन खालामनांगौ जाहैबाय। दा अपारेसन खालामनानै नाखि बुखांनाय जेनाखि मोदोम अंग, बेखौहाय बे पार्टखौहाय माने हाख'नानै गारनो गोनां जाहैबाय। दा बिथांमोननि न'खरनि अबस्थाखौ नायोब्ला जोबोद दुखुथिया। बिथांमोनहा जेबो गैले, 7 बोसोरनिफ्रायनो बिराद माने खस्थ' खालामनानै न'खरनि लाइ लथर फानजोबनानै सिकित्सा खालामबोयै बे अबस्था राहा गोथे जानाय अबस्थायाव फैनो गोनां जाबाय। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा गोसो गुदुंथार, थाइसे थाइनैब्लाबो नोंथांमोना स्क्रिनाव होनाय जेनाखि एकाउन्ट नाम्बार, नैबे एकाउन्ट नाम्बारावहाय जा नोंथांमोना एसे हायो बेखौ सोनानै हर, नोंथांमोना गोबां बोर मोनगोन। दा जोङो गावजों गाव अनज्लायनि एसेब्लाबो दा बेखिनिखौ नोंथांमोना खालामगोन होननानै मिजिंथिबाय। दा बेफोर गासैबो जाहैबाय नै हस्पिटाल लांनायनि माखासे डकुमेन्टस एबा पार्टिकुलार्स, जायफोरा चेकआपआव एबा डक्टरनि माखासे प्रेसक्रिपसनफोर बेयाव नै दङ। दा बेखिनियाथ' गोबाङानो दंसै ने। दा नैबे एकाउन्ट नाम्बारा नैबे आब' रुमुथिनिनो असे फिसाजोनि अनसुलि नार्जारि। बे एकाउन्ट नाम्बाराव हरब्लानो जाबाय, अब्लानो नैबे जेसेबां नोंथांमोना हरो बेखौहाय आब' रुमुथिया मोनफैगोन आरो।